84 16 नभेम्बर बे थारिखआव आंनि बिफा थैनानै बे समावहाय बिराद आंखाल जादोंमोन आरो बे आंखाल समावनो आङो गुवाहाटीयाव थांनानैहाय बे खामानिखौहाय आं सोलोंहैदोंमोन आरो रोंनानैहाय गोबां जायगायाव खामानि मावदों आं शिलंआवबो मावहैदों आरो ओरै जुवायनो बिदि जायगायाव मावनानैहाय आङो फैदों आरो बेनिफ्राय बङाइगावआव गोबाव सम मावदों आङो दाबो मालिकफ्रा आंनिफ्राय डिसिसन लाहरनो मा मावला मा जागोन मानो गाज्रि जाखो बेखौ डिसिसन लाहरनो दाबो दा आं खुलिनाया दा गोदान बिसि टाइम जाखौ फेब्रुवारिनिफ्रायसो आं खुलिदों रनजा ओरैनो बार्थडे केक सोरबा लांफैयो सोरबा बिस्कुटखौ बानायथ'वाखौ आं बानायगोन लाहे लाहे दा केक बेफोरखौ लांफैयो आरो हाबि जाबि बानायो पेटिस बायदिसिना आंनियावहाय दा बहाय साब्रै सासे माल रोगायो मोनसे गारि दं पिलपिलि बिसोर माल रोगाबाय थायो सासे आरो जों दखानाव साब्रै दं साब्रै आठजन आठजन बुंनायावथ' दा गोदान हिसाबैहाय दा गोदानावहायथ' दा बुंस'नो हाया गोदानाव दा बोसोरनै बोसोरथाम थानासो बुजिनो हागोन दा जेरैहाय बे हिन्जाव गोदानाव जेरैहाय फैला पाब्लिकफ्रा नायफैयो गामिनि मानसिफ्रा नायफैयोना थिग बेबायदि जानानै दं आरोखि उनावसो मिथिलांगोन बेखौ दा मथा मथि थिगैनो सोलिगासिनो दङ सोरबाफोर लांफैयो लांहरो सोरबाफोर हटेलाव दंला हटेल जायफोरा दंफैयो लांफैयो हलसेल रेटनि हरो आरो सोरबाफोर नांगौला कन्टेक्ट खालामनो हागोन आरो खेला दंमोन मिजिं दंमोन दा बे मिजिङा जाफुंबाय दाथ' आङो बहाय मेचिन थिसिनबो बायनो हायाखै ओरैनो जास्ट गोरलै मेचिन दं बेजों खाम सोलिगासिनो दं जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जेरै गुबुन हारिफोरखौ आं बुंनो थांला गुबुन हारिफ्रा ओरैनो एडभान्सखा बिसोरखौ आं बुंनो थाङा आरोखि जोंनि बर'नि गेजेरावहाय बिजनेसाव बिराद दुरबल माबायदि दुरबल होनना बुंब्ला जों सोलोंनायखौ लाया जेरैहाय बेंगलरफ्राव थांनायाथ' गाज्रि नङा थांनानै नोङो खामानिफोरखौ सोलोंना फैनांगौ गोबां लाइन दंना जेरै जोंनि बेंटल एरियायावहाय माबा मटर साइकेल ग्रेसफोर बर'नि गैया माबा टेलारिं बेबो बर'नाव गैया माने बेफोरावहाय जों आवगाया आरो माने जेरैहाय जोङो बे आंगुर फिथाइयाव बेखौ हास्थायनां गाखोनानै जोङो जेरै सियाला आंगुर फिथाइ जानो थांब्ला मा बुङो ओइ जाजा बियो गोखै ना गाखोनो रोङा सियाला थिग बे रखम जों गाखोनांनानैहाय जों सेस्था खालामनांगोन होमब्लासो जोंनि माने हारियाबो नाम थागोन बेनो आरोखि बे खामानियावहाय बिजनेस माने इंगेजआवहाय सब समाय थानांखागोन आरो नों दुरबलाथ' बिजनेसाबो डाउन जालांगोन बेनो आरोखि खिन्थु ध्यान होनांगोन आरोखि ध्यान होआला जानाय नङा ध्यान होलानो साक्सेस जागोन आरो जेरै आंनि साक्सेस जादों बेबायदि जागोन आरो माने आंनि कन्टेक्ट नाम्बाराखौ बे माबानि मिडियानि थ्रुयैहाय बेयाव मोनखागोन आरो आंनि न'आवबो फैना लांफैनो हागोन आरो आंनि दखान दङ दखाननिफ्रायबो लांनो हागोन बे बेंटल बाजार गेजेरावनो बेंटल बाजार गेजेर बे कालि मन्दिर खाथियाव मेन जायगाथ' आंनि बे सेरफांगुरि 4 नं सेरफांगुरि